गिबि गिबियावनो बयनिसिम खुलुमनाय थाबाय मियायो हरनि 9टानिफ्राय 10टा बाजायाव मोनसे आंखो जोंनि MCLA निफ्राय रिजाइन होनाय होननानै मोनसे माने मिया फेसबुकआव माने पाब्लिश जादो आरो आं सासे दिनै रुलिं सरकारनि सासे MCLA आं मानो रिजाइन होनो आरो बियो जुनथु लेटार हेड बिथांमोना इउज खालायदो बियो कुनु जोनो माने स्केन खालायनाय बा कालार गैयै जोंनि लेटार हेडफोरा कालार थानाय गोजा आरो माबायदि मा खालायदो आं बिखौ माने हमनो हायाखै इनिखायनो आं सोंखारियो जुदि दिनैनि तारिखआव जुदि आंखौ बदनाम खालायनो थाखाय जुदि बेबायदि मिडियाफोरा खालायदोबा खिन्थु आंहाबो अधिकार दङ आयेनगत बेबस्था लानाय खिन्थु आयेनगत बेबस्था आं लाथारगोन आं दा मिथिना मोनाखै मा जाहोनाव आंखौ बिखौ खालायदो आरो बेफोरो एकदम नंखाय बियाव दा आं दा जेबो बुंथ'नो हाला मानो होनबा नै मिया हराव खालायदो दिनै फुङाव सिखारनानैबो आं नायदो गोबां आंखौ फन खालायदो जे नोंथाङा रिजाइन होबाय नामा गतिके बि नंखाय आं इखौनो बुङो मियाबो जोंहा हाइकामान्डनिफ्राय एसे सोंहरदोंमोन आं बुंदो रिजाइन होयोबाथ' हाइकामान्डनियाव सहैयो जिनिसा दिनै आरो जुनथु डेट बियाव मेनसन खालायदो आरो बियो थांनाय मासनि 28/6/25 मियानि डेट जानांगौमोन इ टटेलि फेक गतिके आं सोंखारियो जाहाथे बेबायदि माने नंखाय खोन्थाफोरखौ पाब्लिश खालायनानै जेबो स्टाब्लिश खालायनो हाया आरो माने बियो बै मिडिया जाय मिडिया खालायदो बेफोरो खिन्थु बेबायदि थासारियाव खामानि मावनायखौबो आङो नोंथांमोनखौ सोंखारियो गतिके आं बेखिनिखौनो बुङो जोंहा जाबायदि जोंहा UPPL हान्जाया जोंहा मोनसे निजिनि भित्तिखौ मजबुत खालायनानै जोङो खामानि मावबाय हादो जोंहा सेन्ट्रेल कमिटिया जोंखौ जाबायदि जोंखौ थिनहरदो बेबायदिनो मावबाय हादो आरो आंबो सासे MCLA हिसाबै दिनै खालिंदुवार बिहाबखौ माने देरहा होनो थाखाय गोख्रोङै खामानि मावबाय हादो दिनै मेम्बारशिप ड्राइभआनो जा दिनै बुथ कमिटिनि माने खामानियानो जा दिनै जोङो दिनै खालिंदुवार बिहाबा दिनै रोजा रोजा भटआव देरहानाया रोखा जाबाय आरो जोंनि दिनै BTRआवबो जोंहा मानो गेदेर प्रमोद बर' सारानो बे खेबाव चिफ जागोन जोंनिनो सरकार जागोन आरो गोबां समस्तिखौ जोङो देरहाहोनानै मोनसे खौसेथियै जोंनि UPPL हान्जाया सरकार दानाया दिनै रोखा जाबाय आरो खालिंदुवारा समस्तिया दिनै रोजा रोजा भटआव जों देरहानाय थासारियाव फैबाय